हेलौ वेलकाम टू माय इउटुब चेनेल खनथाम गांनि आंनि गोदान मोनसे ब्लगाव होनलायलायदो नामा बोरै जाखो सोर फैखो आमायसो जोंना नै जोहोलावा मा बुंखो सनजित फंबाय मर्निं नावदों वेलकाम सालथे बानायसो बोरै माला 1K जाबावगोन दाब जाला रिकाया माने हेलौ होननानै माबा काटासो होनना बुंहरबाय नामा माबा जोंना जोहोलाव एस प्रडाक्सन बिदि फिसा इमेजिनखौ हर नङा गिदिरखौ हर फिसाखौ हरबा WT माने दानो जाहैदों आरो ना बेनिफ्राय साल्थेसो जाबाय होनबा साल्थेसो जाबायलै माथो बुंनो साल्थेखौनो नागिरना मोनासै नालाय आंबो ओमफ्राय जोंना मस्ट वेलकाम दे मस्ट वेलकाम रिका मस्ट वेलकाम बेनिफ्राय मा खालामदों होनदों नै जिरायलाबायना दङ गोदाव सोरावनो ओमफ्राय नै माबाजों लोगो जाम्बा ब्लु नांगौबा होगोन आं जोहोलावजों लोगो जानो नामा हमें तुमसे ना कुछ पाए ना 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 होनांदारनानै होना होबाय आं ब्लु ओमफ्राय जोहोलाव एस प्रडाक्सना बेसे थांखोब्रा आंना मोनसे जोहोलाव एस प्रडाक्सन नोंनाथ' नै 3K थांबाय बे भिडिअआ 3K थांनानै चेनेलानो दाबो ग्र' जायाखै हेल' ब्रादार एन्ड सिस्टार एभ्रिवान साब टु माय जोहोलाव एस प्रडाक्सन जोंना माबाया जोहोलाव एस प्रडाक्सना मोगथावथ' लोङालै ओमफ्राय माबायाव सर्ट भिडिअ जुमाय लोंलायलायो नामा एरिका गोजोन फुंबिलि होनदों साहा लोंबाय नामा होनदों साहा लोंबाय दासो लोंखांदों आं साहा लोंनाय अयभास गैयामोन आरोना मालाबा लोङो मालाबा लोङा फुदुंबा लोङो फुदुङाबा लोङा साहानि अयभास गैया होमबाबो दिनै लोंबाय आरोना दिनै आं माबाखौ मा होनना बुंगोन साब खमायजानो गिनानै आं दायो फुङाव एलबि होबाय आरोना आं गोदो होखायोमोन ओमफ्राय गेजेर ससेयाव होलामोन ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम आरोना फार्स्ट टाइम माने बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै फुं टाइमाव एलबि होदों आरोना आङो मानो होनना बुङोब्ला माबाया मा होनना बुंगोन साब खमायो होनना बुंखायो आरोना आं मैया माने बिराद आइडि लानाय जादों नालाय बेखायनो आङो आरोना सेम टु इउ जोहोलाव नावदो आरोना जोहोलाव बानायसो साथामल' दंथारो नामा एलबि होब्ला खमाया नामा होनना आरोना मिथिया खायसे बुङो आरोना माने एलबि होबाथाय मा होनो साबा खमाया होननानै बुङो आरोना खायसे ओंखायनो होनाय नायदों आरोना आं दिनै माने टेस्टिं आरोना दिनै माने आं आगोलाव होखांबाय होनायालाय आं बारा एसेबां थाल लायाखैमोन आरोना थेंक इउ रिका नामदों पुनम चौधुरी लाइक डान राधे राधे ओके राधे राधे पूनम चौधरी मैं आपके लिए वीडियो बनाया था लेकिन मैं आपको इंस्टाग्राम में इतना मैसेज कर रहा है आज एक भी रिप्लाई नहीं दिया इसलिए मैं गुस्सा होके वीडियो डिलीट कर दिया नहीं तो मैं आपके लिए वीडियो बनाया था आप बोला था ना मुझे वीडियो बना के दो वीडियो भी बनाया था मैं बेनिफ्राय राधे राधे जोंना रिकाया मा होनखो आंबो
लाबाय दिनै आंबो लाबाय दिनै बेसेसो लाखो दिनैलाय आइदिखौलाय आं मैया बेसे लादों मिथिबाय 56 आइदि लादों आं मैया मिथिबायना आंना 600ल'सोमोन माबा 700बो गैयामोन आंना मैया दिनावनो 750 बानायखादों आङो बेनिफ्राय माखौ लाखो रिखा होनना बुंदों आइडिखौ बुंदों आइडिखौ ओमफ्राय जोंना पूनम पूरा बुद्धू है रे थोड़ा छोटी छोटी बात में इतना गुस्सा आता है बेनिफ्राय कौन लाइक नहीं किया लाइक करो 1% लाइक कर रहा है लाइक ही नहीं किया जरो लाइक करो मैं ही लाइक करके ले गया सामने से 2 लाइक हो गया लाइक करो दोस्तों लाइक तो बनना ही है इतना मेहनत से एलबी लेके आया मैं सुबह सुबह लाइक तो बनना जरूरी है थैंक यू सो मच 2% लाइक दिया है बेनिफ्राय जोला एक्सप्लरेसन लाइक होबालाय गोदो जोंना और बोलो कौन कौन है कमेंट करो गाइस लोग बेनिफ्राय जोंना मा होनना बुङो जोहोलाव एस प्रडाक्सन साबधान बेक खालामफिनदों जोहोलाव नै जोंना माबाया एरिकाया साब खालामबायनो बेक साब खालामफिननांगौनो ओमफ्राय आइ लाभ इउ होनना बुंहरबाय जोहोलावा फिसायै मोनस'हैलो गिदिरै मोनखो होनांगौ बे माबाफोरखौ गिदिरखौसो नांगौलै ब्र नै बिनिखौ नै बिदिखौ नैफोरबायदि गिदिर गिदिरखौ होनांगौ आरो ना बेफोरबायदि गिदिरखौ नांगौ फिसाखौ होबाथाय WT खमाय जायो आरो ना लायाखै तेरे बिना अके खुलुमबाय जागोन दे होनना आरो नै खुलुमबायखौ फिसाखौ होबावबाय फाग्लाखा मिनिबायनो जोंना माबाया रिकाया ओमफ्राय लाइक दान दाना फिरुनि एलबियाव थाङो आङो ओमफ्राय फिरुनि भिडिअखौबो दानि बावै नोंनि भिडिअ माबायाव मा होनना बुंगोन फिल्डआव एकदमबारे मा होनना बुंगोन गान्दुला राजानि बिरथिंलाबायनाय बिदि मोसानायखौ नायना फैबावबायसो आङो गावहासो आंनिखौ नायबावा गान्दुला राजानि बेबायदि मोसाखायो आरोना जोंना फिरुआ ओमफ्राय गुड मर्निं सनजित दं मर्निं बेनिफ्राय लाइक दानदों थेंक इउ स' माच फिरु लाइक होनायनि थाखाय आरो जोंना रिकायाबो लाइक दानदों थेंक इउ स' माच अन थेंक इउ होनना मिनिबाय आरो ना आं माने आगोलाव आं एलबि होखायोमोन आरोना फुङाव ओमफ्राय बेसेबांबा गोबाव जाबायमोन एलबि होयैया ओमफ्राय दिनै एलबि ग्रोब होफिनबाय आरोना खामानिलाय दंमोन खामानि मावनांगौमोन मावनाय जानो जाबाथाय खामानियाबो ओमफ्राय जोंना नै जाम्बा नार्जारि हेलौ होनदों जाम्बा नार्जारि ब्रादार नोंनि भिडिअखौ आं मैया नायदोंलै नोंनि भिडिअखौ फुल नायखादों आङो बे माबाखौ मा होनना बुंगोन मेथाइ देरालायनाया बेखौ मैया नायदों आङो कमेन्टबो हरदोंमोनथ' आङो ओमफ्राय फिरु ब्रह्मआ मा बुंखो गान्दुला राजा ना मा होनदों ओमब्रा बे गान्दुला राजा दालाय एकदमबारे सान्दुं गोसायाव बिरथिंलाबाया होमबा थिग बेबायदि आरोना बिरथिंलाबायबाय होमबा नोङो बारदै सिख्लानि बायदि बैसागो बोथोर फैसिगोनखाय आरोना ओमफ्राय रेखा अन नोंनिखौबो नायो दे आं बुंदों नायो नोंबो आंनिखौ नायो आं ओरैनोसो डाइलग होदों नोंबो आंनिखौ नायो आं कमेन्ट मोनखायो बेनिफ्राय जोंना रिकाया अन ओमफ्राय जोहोलाव एस प्रडाक्सना मा होनखो फान्टास्टिक होनना बुंदों आरोना फिरुआ मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंना माइनावा लाइक दा होनना बुंबाय नै जोंना बेनिफ्राय अन थेंक इउ स' माच अनरायनायखौलै साबिलाव ओमफ्राय गुड मर्निं गासैखौबो ओमफ्राय फिरु साहा लोंना लोङाखै खोन्थाहरदो माइनाव आब' साहा लोंना लोङाखै खोन्थाहरदो पुनमआ खारबाय दांलै रिमुभ खालामनानै पुनम भाग गया क्या पुनम भाग गया
सासे सानै साथाम साब्रै साबा खारबाय दं फनाव लोंबाय नावदा राव माजों लोंखो ओमफ्राय आंनिखौबो भिडिअ नाया नाया नामा नावदा माइनाव नोंनि भिडिअखौ नायोब्रा आं मानो नाया बेलाय नायो नोंलाय लोङाखै नामा होनदों आं साहाजों बारा लेना देना गैया ओमफ्राय लोंबाय आरोना दिनै फुदुंनायखाय गोसो जाबा लोङो गोसो जाबा लोङा आरोना आङो ओमफ्राय साहा गोजासो आंनाबो साहा गोजासोमोन दिनै ओमफ्राय फिरु आब' ब्रह्म साबदान दिनै फिर'जि नोंखौ साब खालामबायनो जोंना माबाया रिकाया बेनिफ्राय फिर'आ मा होनदों माइनाव आब' गुड मर्निं होनना बुंदों माइनावआ मा होनदों आं मैया पासता आइदि हरबाय होनना बुंदों थेंक इउ स' माच आंनो हरदों दा नोङो ने थेंक इउ स' माच आइदि हरनायनि थाखाय आंथ' नोंसोरनो हरखाला जोब्बाय गोदो आरो आं आइदि गोदान बानायाखै आइदि गोदान बानायबा आं बयनोबो होखायो ओमफ्राय हिमाश्री मर्निं गुड मर्निं मर्निं हिमाश्री गुड मर्निं ओमफ्राय रिका अन थेंक इउ स' माच अन थाबाय थानायनि थाखाय अन रिका कमेन्ट हरलाय नों रिका कमेन्ट हरनांगौनो फिरुनियाव बे कमेन्टआ माला बुहुत लेटजों फैयोलै आं बुहुत चेक खालामबाय बुहुत नायबाय आरो ना मा होनो मालाबा इउटुबाव लेटाव फैयो कमेन्टआ ओमफ्राय वाइटि स्टुडिअ'आवसो कमेन्टआ फार्स्ट थांगोरो आरो ना फाग्लासो लाइक डान थेंक इउ स' माच हिमाश्री लाइक देनेक्ले थेंक इउ स' माच ओमफ्राय अन जोंना अखाफोरा फैबाय नै गुड मर्निं सार नावदों मर्निं माबोरै खबरा साहा दै लोंना लोङाखै ब्रास खालामना खालामाखै हरदों होनना बुंदों आरोना इनिसो हरदों नामा बे फिरु आगै मर्निं नै ओमफ्राय जोंना आरति माइनाव ना हेलौ होनना बुंदों आरति माइनाव ब्रादार मा खालामदों अट' सालायहैयाखै नामा ओमफ्राय गुड मर्निं बेनिफ्राय जोंना अन थेंक इउ जोहोलावा मा बुंखो आं हले गासै फेग्रा बेसादखौनो आं लाजोबो होनना बुंबायलै देन्जार नोङो जोहोलाव एक्सप्ल'रार्सना गासैबो फेग्रा बुस्थुखौ माबायावसो लायो भिडिअ'आवसो लायो नोङो माबायाव मा होनगोन सर्ट भिडिअ सर्ट कमेडिफोरावसो लायो नोङो मोगथाङाव लाया बानायसो अखाफोर गुड मर्निं होनना बुंदों नै मर्निं फिरु मेदाम गुड मर्निं होनना बुंदों आरोना मर्निं अन रेखा लोगो खालामनोसै दे नोंनो रेखा जोंना माइनाव नार्जारि आब'आ लोगो खालामनोनो ओमफ्राय रेखा अन दे होनना बुंदों ओमफ्राय अखाफ्रा मा बुंखो दासो ब्रेक खालामनो नागिरदों सार नावदारनाव माजों खालामगोन ओंखाम ना साहा पानि ओमफ्राय अखाफोर होनना बुंहरबाय नै अन होनना थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय फिरुनियाव आइदि दंबा आइदि हरदोब्रा आंबो हरगोन ना गुड मर्निं लाइदान थेंक इउ स' माच आरति ब्रादार एन्ड सिस्टार हियासिबा गुड मर्निं राधे गुड मर्निं अल फ्रेन्ड अखाफ्रा नै गासिबखौबो गुड मर्निं होनना बुंदों एभ्रि वान गासैखौबो मर्निं बेनिफ्राय मा होनदों सनजित आंनि भिडिअ नायनो सनजित नोंनि भिडिअ नायनो होनदों अके आंनि भिडिअ नाय माबायाव सिंग्रि मेलायाव थांनाय भिडिअ होदोंमोनलै आङो नाय ओमफ्राय माबायाव मा होनना बुंगोन फिरु मा होनना बुंगोन बैयो शिबरात्रिया अबाव जायोमोनलाय नोंसिनिखैनियालै माबायाव मा जायगा मोनलाय दांदुफुरनि शिबरात्रियाव दालाय मोसोम ना मा नामलाय सोममोन ना मामोन सिंगार फैदोंमोन ना बेखौ आं भिडिअ बानायनानै आगारदोंब्रा नायदो गावसिनिखैनिनो जायगानि मानसि नायाथारासैबो अन अखाफोर थेंक इउ स' माच अखाफोर ब्रादार ओमफ्राय जोंना माइनाव आब' साब दा होनदों माइनाव आब' नोंखौ साब खालामबायनो जोंना नै रेखाया आदजासेल'सो दं माथो नायनांगोन र' 7 अन
औ खबर ब्रादार मा होनना बुंगोन बे इउटुब चेनेल बबे माने बे इउटुब चेनेलाव जेनेबा बे मबाइल नाम्बारखौ होदोंना बे मबाइल नाम्बारजोंनो आइडि खुलि जाबाय थानो जायालै ना प्रब्लेम फैगोन नामा उनाव एसे खोन्थाहरदो आइडिया सनजित सार साबधान बेस राम खालामफिनदो बेग खालामफिनदो नो हाब बिजोंलाय बोरै आंलाय साबखाब्रा बेजों नै 1K भिउ आं नाय नोंनि नै बेखौ 1K भिउ खालामना हरदों आङो माबाखौ मा होनो सर्ट भिडिअखौ आंसो नायनानै 1K खालामदों अखाफोर बे नोंनि बे सर्ट भिडिअ माबाया बे बारनाया आंसो थिगसे नायफ्ले हरदों आङो ओंखायनोथ' 1K जाहैदों नाबा 1K जानाय नङामोन आंसो हेल्प खालामबाय नोंखौ 1K जानायाव ओमफ्राय अन ओमफ्राय मा होनना बुंखो माइनावा रिखा आंबो साब खालामबाय कमेन्ट हरबाय भिडिअ नायना नामदार ना नै अके लोगो जालायलाय एक दुसरे के साथ आंनि टारगेटआथ' बिदि आरोना आं साक्सेस जादा जा गुबुना साक्सेस जानांगौ आरोना औ दे आब' थेंक इउ होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंना आब' माइनावआ बहानिमोनलाय ओमफ्राय रिका बसुमतारी नोंथाङा बहानिमोनलाय खोन्थाहरदो एसे रिका भिडिअ नायना साब खालामदों भिडिअ नायबाबो भिडिअ नायाबाबो मा होनना बुंगोन साब खालामबाथाय आनजाखाया बे मानसिफ्रा आनसाब खालामबासो जायो आं बहुद टेस्ट नायबाय आं बहुद टेस्ट नायबाय दै मिसाखौलाय मा होननो ओमफ्राय मा होनना बुङो सनजित साल्थे आंबो रिकाखौ साब खालामबाय आरो लाइक खालामबाय भिडिअ नायनानै कमेन्टबो हरबायदों नै रिका नोंखौ जोंना जोहोलाव एक्सप्रदासना साब खालामबायनो कमेन्टबो हरबायनो भिडिअबो नायबायनो नायना खालामदों नायना खालामदों आब' होनदों गवालपारानि होनदोंमोन ना अके गवालपारानि आं खेनसे माबायाव थांबाय कामाख्या नङा कामाख्याथ' नङा कामाख्या स्टेसन थांदोंमोन आरोना ओमफ्राय रङिया ट्रेन गाखोनो नागिरबाय सासे बोरिया ओइ गाखोदो रङिया थांगोननि होनना बुंबाय आं मिथिखायो रङिया थाङा बियो डाइरेक्ट गवालपारा जानानै निउ बङाइगाव थांगोन आं नायखानाय बोरायनि जबरदस्ति उनाव गाखोनानै डाइरेक्ट गवालपारा जानानै निउ बङाइगाव मोनहैबाय आङो आरो निउ बङाइगावनिफ्राय रङिया फैफिननांबाय आङो फाग्लासो लाइक दान थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय आं दहायनो खालामदों जोहोलावखौ जोहोलाव नोंखौ दहायनो खालामदोंनोलै जोहोलाव ओमफ्राय फिर'आ मा होनदों र' आइडि हरनो आं नोंनो होनदों दे फिर' आइडि हर आंबो नोंनो दा हरगोन दै उदालगुरिनि सापर्टआ एसे बारा जानांगौब्रा जोंना ओमफ्राय जोंना नै এবि बसुमतारिया लाइक दान होफैदों थेंक इउ स' माच लाइक देनेकलि ओमफ्राय आंनि मोननै भिडिअ नायना फैबाय नोंनि मोननै भिडिअ नायबाय अके थेंक इउ स' माच भिडिअ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बेनिफ्राय अखाफोरा दानखो ना माखो मा बुंहरखो र' नायना माथो नुदों आंनि आइडिया गुबुननि मबाइल नाम्बारजोंबो मबाइल नाम्बार नायनाय आइडिजों हायो आं गुबुननि मबाइल नाम्बार खुलिना गावनि भिडिअ नायना होनो सार अके माने ओरैबायदि आरोना आंनि कुइसना जेनेबा आङो दा बे जेनेबा हमना ला आं दा बे सन्जित गयारि चेनेलखौ जि नाम्बारजों खुलिदोंना बे नाम्बारजों बार बार जुदि जिमेल आइदि खुलियोब्ला उनाव प्रब्लेम जागोन नामा बे आरोना आंनि कुइसना आइदि आंनोबो हरदो होनना बुंदों नै नाराना ब्लगनोबो आइदि नांगौनो अनन थेंक इउ फिसा इमनसो हरलायबाय गिदिरखौसो हरदो ब्रादार गिदिरखौ हरनांगौनो फिसा हरबासो माबा माबि जायोनो आरोना हुलुस थुलुस जायोनो माथो बेनिफ्राय मानसिफोरा बुङो 59 मिनिटल' माबा एलबि होनांगौ 59 मिनिट होबा बिराद बुरजा मोनो दा बुंदों मोनालै आं मैया नायबाय माबाल' मोनदों थिनिल' मोनदों आङो थिनि
अके अके मानसिफोरनि सायावसो आरोना मिनि बायदिनि नारानाया ब्रादारा हेलौ हेलौ नाराना ब्रादार मालानि जुगाव 1K जाबावगोनब्रा 1K जाबाथाय एकदमबारे अल इण्डिया गिदिंजोबथारगोनलां लोगोफोर फैसा गारै गारै अन थेंक इउ स' माच अन मा होनना बुंखो जोंना स्कुल टाइम अके अके जोंना नाराना ब्रादार दसेल' था थेंक इउ स' माच ओमफ्राय स्कुल टाइम जाबा इन्टारना दे स्कुल थांबानो जाबाय बेसेबां क्लासाव फरायो ब्रादारा खोन्था बेसेबां क्लासाव फरायो ओमफ्राय रिका अन ओमफ्राय अखाफ्रा मोनदों जानोबो हागौ सार बारा गावनि नाम्बारजों आइडि खुलिबाय थानाङा सारदों आं आइडिजों मोनसेबो आइदि खुलियाखै आरो ना मोनसेबो खुलियाखैनो होनना बुंजायो मानो होनबा र' आङो बे आंनि खुलिनाय ओमफ्राय गोदो जेनेबा बे मबाइल लाजेननायाव खुलिनाय मोननै ओमफ्राय खेनसे मोनसे चेनेल मोनथामल'सो दं आरोना ओमफ्राय खुलियाखै आं खुलिखायाखै आं माने गुबुननि जोंहा आइनि नाम्बारजोंसो खुलिनाय दं आरोना ओमफ्राय र' आरो साननैसोनि उनाव फैसा जाबाथाय सिम गंसे लागोन आङो मबाइल दंखायो खुलिगोन बेनिफ्राय जोंना मा होनना बुंखो मालाय 1K जालायसिगोन आंना बा 100 थांदों होनदों आरोना है 1K जाया अबाव दा 700 ओमफ्राय अके आदा होनना बुंदों आरोना सिम्पोल मोनसे दान जाबाय दे होनना बुंदों आरोना थेंक इउ स' माच सिम्पोल दान खालामनायनि थाखाय ओमफ्राय र' नायनो आङो बिथांखौ बायदिसिना थेंक इउ रोजा रोजा साबायखर बेनिफ्राय नाराना दस मोनसिगोन 10 मोनसे ना मोजां मोजां गुड मोजां फरायदो मोजाङै पास खालाम मोजां फरायबानो जाबाय बेनिफ्राय मा होनना बुंगोन बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांनांगौ मोजां फरायनानै दा जोंफोरथ' गैला हालावबो थाङा मैयावबो थाङा जाना थाबाय ओमफ्राय जोंना मा होनखो सनजित साल्थे आं माइनावखौ साब खालामबाय आरो लाइक खालामबाय कमेन्टबो हरबाय भिडिअखौ नायनानै होनदों माइनावा थांबाय ना माबायथाय माइनावा थांबायदांलै अके जेबो नङा माइनावा बेक हरफिनगोन नोंनो कमेन्ट हरदोंबा टेनसन लानाङा कमेन्टल' हरनांगौ साब खालामनानै टेनसन लानाङा अन जोंना रिकाया बेसेबाङाव फरायो दे खोन्थाहरदो रिकानि फरायनायखौ नायनोसै बेसेबां फरायो रिकाया बेसेबाङाव फरायो खोन्थाहरदो तू जो मिला हो गया हमसे काबिल तू जो मिला हो गया हमसे काबिल मादाम अन थेंक इउ अन नाराना अन थेंक इउ अन ओमफ्राय BA पास जाबाय नों बा गुड जब गुड ओमफ्राय दासान्दि दङ दा साननैसो मा खालामबाय दङ BA पासल' जाबाय आं खोमसि कलेजाव फरायो सनजित साल्थे होनो खोमसि कलेजाव माबा जोहोलाव एक्सप्रदास रिका नोंसिनिखै सासेसो दङब्ला बाजै लाबोगौमोन आङो जोहोलाव एक्सप्रदासनो ओमफ्राय ब्लु नाम दारना अके ब्लु ने ब्लु
अन होनदों अन मोजां मा बिए कमप्लिटथ' खालामबाय ओमफ्राय नोंना माबाया मेजरा मायाव लानानै खालामखो जबफोर नागिरदो माबा मोनसे आइडिया मिनिबायसो माथो अन बर' बर'आव आरोना मोजाङानो बड' मेडाम जादो बड' मास्टार जादो एम ए फरायलायदोलाय एम ए फरायदो कमप्लिट खालामदो अनेक टारगेट लादो फरायनायानो फरायनाय थांनाय समखौ मोनफिनालै फार्स्ट बे समानो सम आरोना फार्स्ट प्रेजेन्ट फिउचार आरोना मोनथामनो नालाय फार्स्टआवथ' थांबाय थांबाय गैला प्रेजेन्टाव आरोना प्रेजेन्टाव नों मा मावो अट'मेटिक फिउचाराव बिनि फिथाइखौ मोनगोन आरोना बेनिखायनो प्रेजेन्ट दायो मा खामानि हायो दा माव आरोना मोजां मावो गाज्रि माव ओमफ्राय फिउचाराव बेनि फिथाइखौ मोनगोन आरोना बिनिखायनो दायो एकदम फरायना ला फिउचाराव आरामसे जिराय जिराय साख्रि आथिं हेबै हेबै जिराय जिराय साख्रि मावनानै जा आरोना गैयालै जोंहा ओमफ्राय मा होनना बुंखो जोंना नै माबाया माथो बेयावनो रावबो गैया सालथाय होननानै गैयालै गैया मा खालामनो आं मोनसे भिडिअ आगारदोंमोनलै मासिमां हर गेजेरनि होननाय भिडिअ आगारदोंमोन आङो नायना हो लोगोफोर 1K भिउ खालामना होलाय 1K ल' नांगौ आंनो भिउ बारा भिउ नाङा दे 1K खालामना हो भिउ नायनानै जोंना माबा जोहोलाव प्रडाक्सन 1K मा होनदों आब' रिका साबधान रिटार्न साब खालामदो आब' आं कमेन्टबो गारबोबाय ओमफ्राय जोंना नारा नाया कमेन्ट बारायबाय नै ओमफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव सिट मोनदोंमोन एडमिसन खालि आं थाङासै ना आय' एडमिसनाव मानो थाङासै थांनांगौमोन थांनांगौमोन ओमफ्राय मा होनो नाराना साबधान सिगांनो नारा नानोखौ सिगांनो साबधान खालामखानायनो रिखाखौ नायनो आं र' माबायदि बेनिफ्राय जोहोलाव साब खालामबाय दै रिटार्न हरफिनदो माइनाव आब' नोंखौ जोहोलावा साब खालामबायनो दहैनो खोन्थाहरदों बेनिफ्राय जोहोलावा साब खालामबाय बेनिफ्राय जोंना नै अन ओमफ्राय जोंना मा होनखो फिर' फैबाय सनजित मोनब्रै हरबाय आं कमेन्ट हरासै अके अन थेंकिउ फिरु नोंनोबो आङो एल बि बन्द' खालामखांनायनि उनाव हरगोन दै मालाय फिरु रिका मोनासो फरायबायलै गोगोमनो मालाय जोंफोराथ' गैला माबायदि हिनजाव मोनबावगोनथाय फराय लेखा गैया ओमफ्राय रिकाया मा होनखो मेरिट लिस्टआव फरायनायखौनो मोनदों आं गोदानखौ मोनाखै मेरिट इदिसो होमबा ओमफ्राय हेल' लाइक डान थेंक इउ स' माच बिदां आब' लाइक डान होनायनि थाखाय थेंक इउ स' माच मसल का मेरा एलबि में आपको स्वागत है ओमफ्राय बिदां आब'ना खैथायाव होनदोंमोनलाय एलबिया आङो दसेल' थानो हागोन बिदां मानो होनबा आं दसे थाहैनो हागोन आरोना खामानि दं आंहा दै आं होनखाबाय दसे थाहैगोन आङो नटिफिकेसन फैखायोना ओमफ्राय अनके माब्ला हरो दे माब्ला हर दे होनदों एल बि बन्द' खालामखांनायनि उनाव हरगोन दे आङो ओमफ्राय मोजां मोनगोन दे इउटुबआवलाय गोसो हो होनदों होद तेरिका मोजांमोन
गैया माथो सौग्रावआनो सौग्रावआनो आरो मा बुंनो माबाफोरा सौग्रावबा मा होनना बुंगोन गुंगिफोरानो सौग्रावाबा मैगं थाइसे खानाफोरानो सौग्रावा आरो मोजां सौग्रावगोन जेबो नङा फंबाय नौथायाव आरोना एम अके 8था एक आरो 59 मिनिट दंबावो बेनिफ्राय सौग्रावाखै नामा नों गैयालै सौग्रावथाराखै माबा मा होनो जायगायानो माबोरैथाय गराय फबनाय जायगायावसो दं नामाथाय आङो बेखायनो सौग्रावथारा माथो गराय फबनाय जायगायाव थाबा माथो जेबो जायाबालाय सोरबा साब खालामाखैबा खालामदो नोनै नारा नाजों सोरबा लोगो गैयाबा लोगो जालायदो ओमफ्राय जोंना रिकाया मा बुंखो औ ना इउटुबआव गिदिर जाब्ला मोजां मोजां मोनथारगोन नामदारना अके नंगौ नामा आं बे साब बाराय भिउस बारायनो थाखायनो आङो इउटुबफोरखौ बायोलै नङाबा अनेक आंनाव मटिभेसन लाइननि आइडियास दंजोबो आरोना अनेक ट्रेनिं कर्स अके अके बेनिफ्राय अन जोंना मिथुन हेल' मिथुन जी हाउ आर इउ कैसे गुड मर्निं बेनिफ्राय फिरु लोगो जादों नाम दिनै कारण ब्लग हाय सनजित भाई हेल' दिदि हाउ आर इउ गुड मर्निं बेनिफ्राय बिदां अन बेनिफ्राय गुड मर्निं सनजित मर्निं ओमफ्राय हेल' टेस्टिं दिनै अखाफोरा बेनिफ्राय भाइराल जा सनजित नामदारना भाइराल जानांसिगोनलै र' नोंसोरजोंनो सिख्लाफोरासो भाइरेल जाबा दसेनो जायोलै नै माबा भुमिका मोना मायदि भाइरेल जालांनानै जाबाय जों सेंग्राफोरा भाइरेल जाबाय सेंग्राफोरखौ साला माबायदि उखुन्दालै बेलाय सेन्देल माला गानहो नांगोनसो होनना बुंगोन खोमा जोंखौ सेंग्राफोरखौ भाइरेल जाबा ओमफ्राय जोंना नै रिकाया मिनिबाय मिलियन ब्र गैया कमेन्ट र' ना मिथुन हि ओमफ्राय जोंना नारानाया हिर' आब' आंना साब खालामनाय जा रिटार्न हर होनदों आई एम फाइन होनदों मिथुन ब्र ओके मिथुन ब्र क्या कर रहा है अभी सुबह का नाश्ता या ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ बेनिफ्राय फिरु आइडि हरलाय 4K खालामना होदो होनदों दारानि अखाफोरा कारनाया मा होनखो हेल' रिका नामदों ओइ अबेनि सैमा फैदोंब्रा सैमालै न'आव हाबफैखायोब्ला आंखौ नागिरफैखायो सैमाया बिराद अनो आं सैमाफोरखौ बेनिफ्राय आंनाव कमेन्ट फैयाखै आगै होनदों आरोना कमेन्टआ लासैसो थाङोलै लेट थाङो वाइटि स्टुडिअ'सो कमेन्ट थांगोरो फाग्लासो टेस्टिं होनदों मिथुना अके मिथुन ब्र लाइक दसथ' ओमफ्राय हेल' कर होनदों आरोना लोगो मिथिबाय आं मैयायो आरोना 50 जन मानसिजों 56 जन मानसिजों लोगो जादों आरोना आं मैयायो सासेबो आनजायाखै आरोना आंना एकदमबारे सब आउट गोजा आरोना सासेबो माने बर' गैया आरोना गुबुन गोजा आंनाव फैनो हागौ मिथिबाय लोगो जा गुबुन मानसियासो सापर्ट होयोलै बर'निफ्राय बांसिन ओमफ्राय अखाफोर फाग्ला आंनो हरजोब्बाय आरोना आंनोबो हरबावब्रा फिरु ओमफ्राय मिथुन जि प्लिज जयनिं मि होनदों जिस चीज को ब्लू चाहिए बोलो दे बोलो ब्लू ओमफ्राय रिकाया मिनिबाय जोंना वाइटिया मा बुंखो 18 मिलियन लाइक दानदों थेंक यू सो माच 18 मिलियन करने के लिए बेनिफ्राय अन बेनिफ्राय हि बिदां नाव दिनै अखाफोरा जोंना भाइरेल जायाखै सनजित सार होनदों जोंना भाइरेल जायालै बे फिरु मोनासो भाइरेल जागोन आरोना जाबाथाय एकदमबारे फान्थाब फुनथाब गाननानै बारल'लाबायलाय माबानि
मा होनना बुंगोन एम्बु स्ट्रनि बारल'लाबायबानो दानो भाइरेल जागोन बिसोरना ओमफ्राय हेलौ हेलौ जोहोलाव होनना बुंदों नै बिथाङा अन ओमफ्राय कमेन्ट हाबाखै दानिया अन कमेन्ट करते रहो दोस्तो ओमफ्राय ओमफ्राय मुझे भाई ब्लू सन्जय ओमफ्राय नै फिर'आ मिनिबाय आरोना फिर'आसो मालाय गानथुला राजानि एकदमबारे बाब्रलाबायनो मोसानो रोङो थाबैनो भाइरेल जागोन फिर'आसो मालाय ओमफ्राय बारल'नो नामा होनना बुंदों बारल'नाय आं नैलै आं नोंसोरनो मोनसे आइडिया होनो आरोना मोजां आइडिया होगोन आरोना आं जि आइडिया एसिअ खौ जोङो मोजाङै जोङो बानायनो रोङा मिथिबाय इउटुबाव बेनिखायनो जोंनि चेनेला भाइरेल जाया माबोरै एसिअ बानायगोन होनना बुंगोन जोंनि टाइटेल डिसक्रिपसन ओमफ्राय जोंनि ब्लग बे मोनथामा मिलायनांगौ आरो थामनेल बे मोनथामा मिलायनांगौ जोंना बे मोनथामा मिलाया मिथिबाय बेनिखायनो जोंनि चेनेला भाइरेल जाया एसइअ खौ जोङो 50-50 खालामनो हानांगौ मिथिबाय 50/50 खालामनांगौ आं खालामगासिनो आंनिया 50/20 50/बिदिनो 31 बिदि थांगासिनो दं आरोना आंनिया एसिअआ ओंखायनो आं अन ओमफ्राय सनजित सारनि फट' सिख्लानि राव होना भिडिअ खालामना होनदों मा होनो बिदिबा माथो आं हिनजाव मोननाय नङा माथो माबा अखाफोर ब्रादार फाग्ला हिनजाव मोननाय नङा माथो आङो बालुंगा जाना थानांगोन माथो आङो बै लामा लामा बोरमा सारा नागारनाय बायदि जानांगोन माथो आङो बिदि खालामना होबा ओमफ्राय हेल' बिदा आं नांबाय आरोना जोंना अखाफोर माबाया मा होनो जोहोलावा ओमफ्राय अके रिका बोल अके अके बोल रिका बे ब्लु हरदो फंबाय बोल अके ब्लू दे दिया बेनिफ्राय अन 129 हो गया रिका बोल रहा है 19 हो गया थाब थाबथादों रा थाबथादों माने फन फैदोंमोनलै माबा साइकेल बायनो नामा होननाय साइकेल फाननो जासिहरदों आंनो 1500 नांगौनो साइकेल बायनोबा सोरबा 1500नो साइकेल जासिहरदों आंनो आरोना अन थेंक इउ अके नांदों अन रेडि कमेन्ट खालामदो दे एबार बिदां आब'आ बहानि होनदोंमोनलाय क'क्राझारनि होनदोंमोन नामाथाय बावबाय आं बेनिफ्राय जोंना मा होनो वाइटिया माबा बिहरलाबायलै वाइटिया जोंना माबा मा होनो डक्टरनिसो सिगनेसार होनो हाबाय डक्टरनि सिगनेसारखौ सिनायना रावबो गावल' सिनायो बेबायदि डक्टरसो सिगनेसार हरबाय माथो जोंना थेंक इउ स' माच वाइटि ब्रादार बेनिफ्राय जोंना आंनो नांगौमोनलै 50 होसिगोन आं होनदों 500 होगोन माने बुस्थुआ बुजायासै आङो बुस्थुखौनो अखा माबा जोहोलावनिखौ अनरिका ओमफ्राय जोंना कारण ब्लॉग ने क्या बोला मेरी साथ सब ज्वाइनिंग हो जाए मुझे मैं भी सब कर ये भाई लोग क्या नाम है का कारोना के साथ सभी लोग फ्रेंड हो जाओ कारेना के साथ कारेना सभी को बैग दे देगा दोस्तों एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ सभी के साथ मतलब फ्रेंड हो जाओ बेनिफ्राय उनाव मा नांला नांबाय उनावआ आयु एथ' समायना आङो नैबे आरोना पूनम गुस्सा हो रहा है क्या हो गया पूनम आपको गुस्सा उनु केवला नाब्ला खिफि हंला नांबाय थोस गावसो ओमफ्राय अन
अन गुस्सा पुनम गुस्सा ओमफ्राय उनाव थिगसे मिनिबाय आरो ना हेलौ खि मास पाइसे होननाय जासिगोन बे उनावजों अनन नाब्ला गुरब्ला होनो आरो ना नाब्लिब्रा नोङो गन्थं लिनो ओमफ्राय हेलौ आंनि सना होनदों हेलौ आंनि सना कारने आपको बुला रहा है फ्रेंड जाओ एक दूसरे के साथ ओमफ्राय अन करण या अनु से फ्रेंड हो जाओ पूनम से फ्रेंड हो जाओ और बहुत सारा है अन थेंक इउ सभी लोग अन नै जोंना वाइटिया डक्टरनिसो हरबाय इन जि एम माबासो होनना बुंबाय आरोना डाक्टारनिसो हरबाय अन बे अन नेट मोनाखैथ' नामदारा नेट मोनाखै बेनिफ्राय अन कारना फुल वास साबधान कारना गिदिर गैया कारना अबाव थांखो अन थैंक यू सो मच राधे कारना आपको बिदां ने सब क्या है बिदां को बेक साफ करो कारना नेफाय अनुआ मोदों नाब्ला खिगुला नोङो आं खिगुलाना गावहासो उनुआ गोदो स्कुल फरायनाया उन्दुनि बयफ्रेन्डआ एकदमबारे ना ब्लि ना ब्ला ब्ला मोनो आरो ना उनु मोना ओमफ्राय गन्थं हंलानो जि गुंग्राय मेलेखा मेलेखि गलायलायनाय गुंग्राय बुगारलायनाय स्कुल थाङोमोनबालाय नोंसोरो एल पि स्कुलाव ओमफ्राय मिलन बर' अन अइल' मिलन हावदो मा खालामदों खोन्थाहरदो दे ब्र' बेनिफ्राय दिका अन ओमफ्राय अनु अन पुनम अन ही बिदां बोल रहा है करना बिदां ने आपको साफ किया है और बिदां को बेक कर दो ओमफ्राय अन रिका लोगो जा रिका बे समावनो लोगो जा निउजों लोगो जा बेनिफ्राय अन आं बिजनिनि अके बिजनि मा गामिनि जोंहाबो बिजनि खुरमा दंलाबायोमोनलै बावबायसो आङो गुड मर्निं ब्र होनदों मर्निं मिलियन ब्र गुड मर्निं बेनिफ्राय बाल्थिं लाखायोनो माथो नों होनदों हैद आं बाल्थिं लाया गावा नोंनासो बाल्थिङा गोमो होन्दों नामा बाल्थिं गोमो मोनायाव बाहेरायाव ओंखारनो गिनानै बाल्थिं गोमो लाय होन्दों नामा उनुआ दे राधे अन थेंक इउ सो माच राधे ओमफ्राय राधे आं आप लोग तो 8 बांधा है 8 बांधा में भी मुझे हरा नहीं सका आप लोग कमेंट करके मैं तो आपका कमेंट पढ़ रहा है सभी का राधे जा खानायसो गासैबो नामदारा अके अन राधे वाइटिया उनु होनना बुंहरबाय आरो नै वाइटि ब्रादार डिउटि गैया नामा वाइटि ब्रादार ओमफ्राय ही बिदां साफ कर दिया ने ओके बिदां ने भी करण आपको साफ किया है और आप भी करण को साफ किया थैंक यू सो मच दोनों फ्रेंड हो गया राधे उनुआ उनुनाब्ले मा ओंख्रि जाखो माबा ओंखाम जानो जायाखै उनुआ माथो बिराद सालु मा होनो मोनायाव ओंखाम संनो थिनबाथाय खर' सादों माबा उदै सादों लानानै उन्दु थायोबालाय नोङो न'आव ओमफ्राय आरामनो गेटला खम्बल सिङाबनानै मबाइल थुबाय थासिनबाय आंनो खोन्थाहरग्रा दंथ' अन आं एलबि होआ साननानै बोरैबा एलबि होफ्लांनानै माबासो जालायलांबाय 1 आवार्स जालायलांसिगोन फाग्लासो गुड मर्निंआसो लामदाना खुलुमबाय नामदाना खुलुमबाय जोंना बिशाल बर' खुलुमबाय डिउटि थांनो ओंखारनोसै ब्र'नो अके डिउटि थांनो ओंखारसिन आरोना ब्र'आ अके ओमफ्राय मोनायाव सबाय बेसेबा जाखादों आं दा ओमफ्राय मा हे उनु होनना बुंदों निजना जोहोलावा लाइक होबाय होदों थेंक इउ सो माच बिशाल खि गोरान मोनाम सुग्रा होनदारना बिशालालाय आरो माबा मा होनो मोखोन्दाबारि खि गालालाबायोमोन उन्दैयाव मोखोन्दाबारिसो खारोमोननोलै बिशाला उन्दैयाव एल पि स्कुलाव थांबा ओमफ्राय खालि सेन्देलाव मोखोन्दाबारिनि खि गोरानल' गालायोमोन ओमफ्राय पुनम चौधरी साबदा होनदों पुनम चौधरी रिका ने पुनम आपको साफ किया है ओमफ्राय रिका पुनमा एसे लेटआव साफ हरो दै पुनमनि साफखौ नेनांगोन नोङो नाथाय मालाबाबो आनजाया आरोना ओमफ्राय अनु थिख' बिमा
अनिफ्राय हिंदी बोलो कुछ समझ में नहीं आया, मतलब मैं हिंदी में थोड़ा इंजॉय कर रहा है, मतलब हम लोग का भाषा में करण। भाई करण ना आप नाश्ता पानी हुआ कि नहीं हुआ, सुबह का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ, जोलाव सना मा खालामदों बोल रहा है, जोलाव सना ने उन्होंने बोल रहा है जोलाव आप क्या कर रहा है, और उनु हमा हाइट खालामगो एक्सरसाइज करोना ब्लॉग ज्वाइनिंग हो जाओ न करोना विशाल के साथ ज्वाइनिंग होने के लिए बोल रहा है विशाल ने। एंड बाय बाय ब्रो नो वाइटी, थैंक यू सो मच वाइटी ब्रदर, मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच। संजीत नानी मिनी वेर नानी हंस रहा है संजीत बोल के विशाल ने, और फागला बुंग नों लिथ्रा फागला बोल रहा है विशाला स्कुलाव थांबा लामा हासुलांबाय थायोमोन नोंखाबो जागोन बे अननन रिका अननन अनु अननन अनिफ्राय विशाल भाई सब कर दे होनदों सब स्पेलिंग ना लंबा लिखा है, और SUB ओनली इसको इसे लिखो। अनिफ्राय हा हा अनु विशाल ने हा हा, और रिका ने अनन, और विशाल ने अनु बोल के हंस रहा है, और विशाल ने बोल रहा है ओके तुम भी करो करो ना ब्रो बोल रहा है अननन। उन्होंने क्या बोल रहा है विशाल मोसानायाव मोनायाव बाल्थिं खिनो आसोलफोर बाल्थिंआव खिनो विशाला बाल्थिंआवसो खियो होमबा, विशाला बाल्थिंआव खियालै उनु प्लास्टिकआवसो खियोनो, प्लास्टिकआव खिनानै थफ्ला जुनानै ज्राव गारहैनो आरो ना। ओमफ्राय करो क्या बोला कर दिया विशाल भाई ने, अब विशाल भाई करो ने सब क्या है बोल रहा है आपको। ऑन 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 करो ना लड़की है, सॉरी ये सिस्टर बोल रहा है, हाँ ऑन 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 करो ना ज्वाइनिंग करने करने जा रहा हूँ बोल रहा है। ओमफ्राय नहीं हुआ बासु को खाना पीना दे स्कूल चलना ओके, ओ बच्चा लोग को खाना पीना खिलाना चाहिए ना, लगे स्कूल जाना चाहिए, ओके ओके। करोना और हाउ आर यू करोना, कैसा है आपका फैमिली में, और करोना में आप लोग का गांव में जाएगा 1K होने के बाद पूरा त्रिपुरा घूमेगा मैं, त्रिपुरा तो नहीं ऑल इंडिया घूमने के लिए ट्राई कर रहा है मैं। ओमफ्राय संजीत साल्टे आं नार्जारि अनुखौ साब खालामनो नांगौमोन, ओइ नेट स्ल' नामालै उनुआ खिगुलिसो बात सालु ओइ माबा बिशाल उनुआ ना बेलासि बेलासियाव ओंखायनो मालायफ्लानो होननानै सोरबा बांगा सेंग्रानोसो मा होनो आखाइ हमलायलायना बेरायदोंनो दाख्लै आंनो नुग्रा मानसियानो खोन्थाहरदों। करोना सावधान कमेंट चेक बोल रहा है करोना आपको विशाल ने साफ किया है, और बिदांग ने क्या बोल रहा है मिथुन जी फुल वाश साफ कर लिया प्लिज बेग साबनो, मिथुना थांबाय दांलै जेबो नङा मिथुना थांबाय थांनायालाय, ओमफ्राय इयो दा साफ खालाम मिथुना जुदि थांबायना दाहाय बियो बेग हरगोन इयो नोंनो मिथिबायना, बिराद मोजां मानसि दै इसोरो, आं मैया इसोरजों इसोरनिफ्रायनो बुहुत साब खालामदों आरो ना आं गोदान गोदान फ्रेन्डनो आंनियाव आंनि एलबियाव दिनैनिफ्राय एकदमबारे माबा माबि दिंदिं दान्दां नाना नुना रायलायग्रासो मानसिफोर मोनजोबसिन आरो ना, आं मैया बेफोरखौसो साफ खालामहैदों आरो ना। बेनिफ्राय ओइ फंबाय आं फैथ'बाय, अके अके आब' नों थांथ'दो दसे रेस्ट लादो, दसे रेस्ट लानानै खामानि सामानि मावदो, साहा पानि लोंदो, ओंखाम ओरि जादो, ओमफ्राय एलबियाव ग्रोब जिरायदों आरामसे। त्रिपुरा आगरतला में जरूर आना देखेंगे आपको, वाओ त्रिपुरा अगरतला में, ओके ओके मैं जाएगा जाएगा जरूर जाएगा, मैं जब जाएगा ना वीडियो बना के जाएगा तो आप लोग मेरा वीडियो को देखेगा ना तो आप लोग पता चल जाएगा। संजीत ने कहाँ है, मतलब ट्राई कर रहा हूँ मैं, पहले मोनो होने के बाद जाएगा। करोना बेक कर दो यार, करोना विशाल ने आपको सब क्या बोल रहा है। निफ्राय में और कौन कौन है प्लीज कमेंट गाइस।
मा होनदों सनजित साल्थे आं सिख्लाफोरनि खोलाखौ कमेन्ट नायो माथो जोंनिखौ नाया सनजितआ सिख्लाफोरनि कमेन्टखौ नायो आं जोंनिखौ नायाखायो हाब नायगासिनो दंब्रा आं गासिबनिखौबो नायगासिनो दंथ' अबाव सिख्लाफोरनि माइगाब जुजाब खालामथारालै आङो एसेबो आयु एफा बिदि बुंथारबाय होनबा नों आंखौ आयु साल्थेखौनो बिदि बुंबाय होनबा जोंना जोहोलाव एक्सप्ल'रेसन बिसालथेखौनो बिदि बुंबाय ओमफ्राय दे सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे साब्रै नै जोंना बिसाला मिनिबाय आरोना माबाया उनुआ थांबाय नामाथाय थिगसे कमेन्ट खालामनो ब्लड थांखायो उनुआ थांबायदांलै उनुआ बिसाल राम राम बहा दङ बिसाल दायो ओमफ्राय आंनि मोनथाम ओरैनो हगार हरबायनो जोहोलाव नों जुदि कमेन्ट खालामदोंब्ला बे मोनथामानो मा होनो 3K जागोन मिथिबाय हगार हरनाय जायाखै मिथिबायना बारायनायसो जादों नै जोंना बिसाला मिनिबाय बिसाल खिगला बोरै जाखो मैया मा जिअ' रिसार्ज नागिरलाबायनाय जाखो नोंनालाय बिसाल ट्रेनावसो दंलै आसोलनो ट्रेनाव मा खालामबाय थायोब्रा नोंलाय ट्रेनाव माबासो मा होनना बुंगोन दालमुट साना भाजासो फानो नामाब्रा नोंलाय सनजित साल्थे आं थांनोसै दे नावदारनाव अके लाइक खालामबायना खालामाखै लाइक खालामाखैबा लाइक खालामनानै गालांदो ओमफ्राय करुणा बोल रहा है ओके बाय संजीत भाई होनदों अके अके करुणा थैंक यू सो मच करुणा मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच करुणा लसै आंना अके थेंक इउ स' माच बेयाव फैनानै दसे समब्लाबो थाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच बेनिफ्राय गुवाहाटि थांगासिनो आंनो गुवाहाटियावलाय मा बिसाला ट्रेनाव साना भाजासो फानो नामाब्रा दाना गुवाहाटि थांलाय माबा थांलाय होननाय खोनाबाय थायो आङो करुणा आप बैक नहीं किया है आनसाब करता हूँ आपको बिसाल नोंखौ करुणाया फार्स्टआवनो खालामदों दहायनो खालामदों नों खालामैनि सिगांनो खालामदों साबखौ आंनो खोन्थाहरबाय थादोंमोन बेनिफ्राय फैग्रोनो बिसाल साब खालामदों नोंखौ करुणाया ओमफ्राय वेलकाम नांबाय आरोना नै बाल खालामाखै होनदों खालामाखै खालामबायब्रा दहायनो खोन्थाहरदोंमोन माथो आंनि सिगाङाव थिग खालामलाय होमबालाय नोंसो मिथिगौ दे होमबालाय खालामाखैबा खालामफिन आरोना माथोखाय खालामाखैबा खालामफिन दस्थ' MMB ब्लग गुड मर्निं ब्र नामदाना गुड मर्निं ब्र मा खबर मा खालामदों बा बोसोरसेनि उनाव दिनैसो खब्ला नुजाफैबाय माथो मर्निं आंबो एलबि दोनखासिगोन बारा नंला दे 5 मिनिटनि उनाव एलबि दोननोसै आङो कमेन्ट गाइस थांजोब्बाय ना मानसिफोरालाय प्र' लोगोफोर नै ब्र आं दासो बिसिनायावनो दङ अके बिसिनायाव दं आरोना लाइक खालामदो दे ब्रादार बिसिनायाव दं होनबा ने ब्रादारा क'क्राझारनिमोन नामा ब्रादार क'क्राझारनिमोन नामा ब्रादारा बावखुंग्रि हाजोआ हैनायाव
जाखांबाय नामा नों? जाखांबायमोनलै जाखांनायालाय। ओमफ्राय जोहोलाव एस फुल वास साबधान होनदों। जोहोलावा थांबायलै, जोहोलावा बेटारि चार्ज गैलानो, मबाइला थांबाय। अके साब खालामबाय बा थेंक इउ, साब खालामनांगौ बिदिनो। एक दूसरे के साथ फ्रेंड जानांगौ। ब्र नाव अके। ओमफ्राय MMB ब्लक बावखुंग्रि हाजोआ नोंसिनि बेसे गोजान जायोलै? माथो सिरि रावबो गैला नामा? रावबो गैला नामा? जाया जाया दां जाया। 3 menit, 3 menit, 3 menit. On. 22 खालाम, 22 खालाम, गोजान जायो। 22 किल'मिटार जायो आरोना, गोजान जायोना, अके। अके ब्र, थेंक इउ स' माच जोंना बिदां आब' फैफिननायनि थाखाय। ओमफ्राय सोर दङ? MMB, थेंक इउ स' माच MMB ब्रादार, आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय। आं दायो एलबि दोननोसै, जास्ट 1 मिनिट आरोना। दे होमबालाय ब्र, बाय बाय नाव दाना। अके ब्र, बाय बाय, थेंक इउ स' माच। आं MM ब्र, आंनि भिडिअखौ नायना होदोब्रा सिनो। ओमफ्राय साथाम दंमोन, सोर दंमोनथाय साथामा? जाबाय टाइमाबो, बेनिफ्राय दोननायनि टाइम जाबाय ना मा बुङो लोगोफोर? साथाम दंमोन, सोर? सभी दोस्तों मेरा रिमिया को मुझे सपोर्ट करने के लिए सभी को थेंक इउ स' माच। बेनिफ्राय जाय बिथांमोना आंनि एलबियाव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैबाय, कमेन्ट खालामफैबाय, गावनि बेसेन गोसा समखौ आंनियाव स्पेन्स खालामफैबाय, बिथांमोननि थाखाय गासैखौबो आरोना थेंक इउ स' माच। बेनिफ्राय साथाम दङ आरोना, सोर दङ कमेन्ट खालामदो, साथाम सोर दङ। ओमफ्राय आङो एलबि बन्द' खालामनोसै लोगोफोर। जास्ट आङो माने मिथिनो हायो आरोना, उमुग उमुग आंनि एलबियाव दं होननाय बायदि आरोना। थेंक इउ स' माच लोगोफोर। ओमफ्राय अमियस लाइक न्यू पोस्ट मेरी वाला दादा। ओके ब्रदर, ओके न्यू है आप, ओके। और आपको देखता हूँ मैं। वाओ ब्रो, आप मेरे साथ न्यू है, मैं आपको साफ किया है, देखो लाइव, देखो आप मुझे लाइव, देखो मैं आपको लाइव साफ किया है। और आप भी मुझे साफ करके कमेंट छोड़ के जाओ ब्रदर। ओमी सो, आप भी मेरा लॉन्ग वीडियो देख के कमेंट करो, और मैं आपका कमेंट को मिलेगा ना, तो मैं आपका कमेंट के साथ आपका चैनल में घुस के लॉन्ग वीडियो देख के आपको भी मैं कमेंट करेगा, कमेंट ऑन माय पोस्ट। ओके ब्रदर, कमेंट करेगा, और आप भी मेरा वीडियो को साफ करके कमेंट करो, सपोर्ट करो, मैं भी आपको सपोर्ट करेगा। और मैं अभी मैं एलबी बंद करने वाला है ब्रदर। तो थैंक यू सो मच ऑल फ्रेंड, थैंक यू सो मच। ओपी, ओपी का मतलब क्या है? ओमिसो ब्रदर, आप ना मेरा लॉन्ग वीडियो देख के कमेंट करो, और मैं आपका वीडियो को जरूर देखेगा।
ब्रदर, माय लैंग्वेज बोडो, मैं आसाम से हूँ ब्रदर। ओमियस ब्रदर, मेरा वीडियो साफ करके मेरा वीडियो में कमेंट छोड़ के जाओ। मैं भी आपको बैक वीडियो वॉच करेगा, आपको मैं बैक वीडियो वॉच करेगा ब्रदर। मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट छोड़ के जाओ ब्रदर, मैं भी आपका वीडियो वॉच करके देगा। थैंक यू सो मच। और मैं हिंदी बोलो ना। हाँ, मैं हिंदी बोल रहा हूँ ब्रदर, हिंदी बोल रहा हूँ, हिंदी में बोल रहा हूँ ब्रदर। हिंदी बोल रहा हूँ मैं ब्रदर। मैं अभी एलबी बंद करेगा और आपको मैं लाइव दिखाया है, सब क्या है मैं आपको। और एलबी बंद करने के बाद आपका वीडियो में वॉच करके कमेंट करेगा। और आप भी मेरा लॉन्ग वीडियो को कमेंट करो। महाराज महारात्रि ओके। मैं आसाम से हूँ ब्रदर, आई एम फ्रॉम आसाम। और ओमियो ओमियोस थैंक यू सो मच। मैं अभी एलबी बंद करेगा। आ, शाम को 4 PM में मिलेगा, शाम 4 PM में मिलेगा ब्रदर। बाय बाय ब्रदर। लव फॉर महाराष्ट्र, थैंक यू सो मच। आई लव महाराष्ट्र ब्रदर। ओके, मैं 1K होने के बाद महाराष्ट्र घूमने जाएगा ब्रदर, आपने मुझे हैंडल करना पड़ेगा ब्रदर। शेयर पोस्ट ओके ओके ब्रदर, ओके ओके, जरूर जरूर ब्रदर।